खुलुमबाय गिबियाव नोंथांमोनखौ आंनि चेनेल वारिखौ समबारजों लोगोसे गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों दासिमनि मोननैसो खौरांफोर होगोन भिडिअखौ मोजां जोबोद खोनालांदो। दिनैनिफ्राय BTCनि 2022 आरो 2023 मायथाइनि रां बजे जागासिगोन। रां बजेनि सिगां MCLA देरहासार बसुमतारिया बेरेखा दोलो महरै प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ गाग्लोबना गावनि बिबुंथिखौ लाखिदों। थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि रांफोरखौ बहा बाहायखो सोंथि दैखांदों। बिथाङा बुंनाय बादिब्ला प्रमद बर'आ फोरजाखान्थिखौ लाजिफोनांदों। बोसोरफ्रोमबो रां बजेनि 1 घन्टासिमखौ रायजो राजानि गांनाय उखैनायखौ लाना सोंथि हाबाफारि लानाय जायो, नाथाय देग्लायनि रां बजेया उल्थासो सोंथि खालामनाय हाबाफारिखौ बाजेटनि गिबि रां 1 घन्टायाव खालामालासिनो जोबनायावसो खालामनो थांखि लादों होनना बिथाङा बुंथिदों। मैया बनसु फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझार कमार्स कलेजाव लेगार एवारनेस अफ ट्राइबेल राइट हाबाफारि खुंफुंदों। मिरु बनसु फरायसा आफादनि गाहाय आफादगिरि बनजित रनजित बसुमतारिया खौरां मेलनि गेजेरजों फोरमायदों दि आलादा बड'लेण्ड सोमावसारनाया खम समनि गेजेरावनो जासिगोन होननानै आरो आलादा रायजोनि सोमावसारनाया साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ हेफाजाब आरो लैहोर लैहोर बाहागो लानो खावलायदों। बिथाङा बुंबावदों, बनसुआ बर' हारिनि गांनाय उखैनाय, थांनाय थैनाय, जौगानाय होनाय जेंना जेंसि गासिबोनि सायाव खामानि मावलांनो जोनोम जादों होनना फोरमायो। आसामाव सासे उदखारि हमदों, नारकटियाव हमदों। सासे मावबादि आइजो केदार काछारनि बे केदारआ नारकटियाव थाखोमादोंमोन। बियो काछार जिल्लानि जयपुर थानानि महातन पुन्जि मुंनि गामिनि थागिबिमोन। दायगोनां आइजो केदारनि मुंखौ सरस्वती उरां होनना मिथिना मोन्दों। आसामनि हायाव मेघालय पुलिसनि दादागिरि। आसाम मेघालय सिमनायाव दुंहाव थासारि। बक्क' सिमनानि ताराबारि सेक्टरनि मालां सालबारियाव हराव मारपिटनि जाथाय जादोंमोन। साननि समाव नांलायनायल' जादोंमोन, नाथाय हरनि समाव सिखा रुवा लाना फैयो। मेघालयनि सुबुंफोरा आसामनि सुबुंफोरजों लोगोसे पुलिसफोरखौबो होसोदोंमोन होनना मिथिना मोन्दों। गोबां सुबुंफोर जोखोम जादों। मालां सालबारिनि सुबुंफोरा आसामाव थानायनि सोमोन्दै फोसावनायनि उनावनो गाज्रि बुंनाय आरो गाग्लोबनायनि अजद होदों। गोबाङानो जाथायखौ लानानै हरनि 2 बाजिसिम थासारिया दुंहाव जादोंमोन। दासिमनि भिडिअ बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।